बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि जथुम्माखौ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि दैमु नोगोराव खुंनो लाहार फाहार। फैगौ गोदान बोसोर 2025 मायथाइनि 9, 10, 11 आरो 12 खालाराव सानब्रैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 56थि बोसोरारि जथुम्मा खुंनायनि थाखाय दैमु नोगोराव 1000 बिगानिबो गुवारसिन ओनसोलाव हाबा मावनाया गोख्रोङै सोलिगासिनो। गाहाय हाबलांग्रा दरखंनि गेटजों लोगोसे गाहाय सायनासालि, थान्दैफोरनि जथुमसालि, थाग्रा खुलि, दिन्थिफुंसालि, डाइनिं हल, भलुन्टियार्सफोरनि थाग्रा, आलासि जिरायसालिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै अपेन मार्केट एबा उदां हाथाइसालि बानायनायनि राहा लादों आरो बेनि लुनाय हाबाया थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दं। जायफोर सुबुङा उदां हाथाइसालियाव दखान एबा गला होनो गोसो बिथांमोना 700-823-8283 एबा 8638237772 मबाइल नम्बराव सुलाद लानो हागोन। डिमाकुसि दैमु नोगोर बेवहाय खुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्मा बिनि अक्ट'आ मोनफैथारसिगोन, बारा गोबाव गैला आरो जोङो बिनि 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाखाय लाहार फाहार जोङो खालामगासिनो। मथा मथि फ्राय खामानिफ्रा जोंहा इनिशियेल खामानि जेफोरखौ जोङो मावनांगौ बेयो फ्राय जाजोब्बायानो, महर मोनबाय। दा बेवहाय गोबां गोनांथार साब कमिटिजों लोगोसे जोङो मार्केट साब कमिटिबो बानायना लानाय जादों। जोंहा मार्केट खुला बजार मोनसे थागोन। एक्जिबिसनाव जाय बिथांमोना गला होनो गोसो गैया, माखासेफ्राथ' एक्जिबिसनाव गला होगोन बा एक्जिबिसनाव दिन्थिफुंसालि जिहेतु जागोन, किसुमान बुस्थुफोरखौ एक्जिबिसनावबो दोनजोबनो हाया। बेखौ नोजोर बोनानै माखासेखौ जोङो खुला उदां मार्केट जोङो बानायना होदों। बे उदां मार्केटाव गोबां रोखोमनि जानाय लोंनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनाय जिखुनु प्रडाक्ट्सफोरखौ बेवहाय मोननो हागोन आरो बिनि थाखाय जोङो गोबां गिदिर एरिया स्पेस जोङो बानायना लादों। मथा मथि 100 बिगासोनि खाथि जोङो मार्केट एरिया बानायना दोनदों, एलट खालामना दोनदों। दा बेवहाय गोबां जायफ्रा दखान होनो गोसो बा जायफ्रा बेवहाय बेफार फालांगि खालामनो गोसो बिथांमोना गला होफैनो हागोन आरो माखासेया अलरेडि कन्टेक्ट खालामबाय, बिथांमोना टेन्टखौ दा लुगासिनो दङ, गावबा गाव लुनानै लादों टेन्टखौ मार्केटनि थाखाय। आरो जोङो नैबे 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाखाय 2 बोसोर आगोलनिफ्रायनो जोङो लाहार फाहार खालामबोबाय थादोंमोन आरो बेवहाय जोङो गामि जोङो जेब्ला एवारनेस मिटिं लादोंमोन, बे एवारनेस मिटिंफ्राव जोङो बुंबोदोंमोन जे जिहेतु नैबे 64थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनायाव गोबां जिनिसफोरनि गोनांथि जागोन, जानाय लोंनायनिफ्राय लानानै गोबां नांगौ जिनिसफोरखौ बेवहाय गोनांथि जागोन। जिहेतु बेयाव बहुत मानसिनि सुबुं बेयाव बाहागो लाफैगोन। बिनि थाखाय जोङो रायजो राजाखौ खावलायदोंमोन जे नैबे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायावनो जिहेतु नांगौ जाखागोन, बिनि थाखाय जोङो गुबुन जायगानिफ्राय लाबोआलासिनो मैगं थाइगं बेदरनिफ्राय लानानै जोंनि जायगानिफ्रायनो बेवहाय फाननो हायो नामा, बा जोंनि जायगानिफ्रायनो जोङो जानाय लोंनायखौ बेब'स्था खालामनो हायो नामा, बेखौ जोङो गामि भिलेज एवारनेसाव बुंबोनाय जादोंमोन। मैगं थाइगं जोङो खेथि खालामनो होनाय जादोंमोन, दाउ अमा फिसिनो होनाय जादोंमोन। दा बेबायदि गोबां रोखोमनि जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन आरो बे रोखोमैनो गामिफोरा बेबायदि खेथिबो खालामदों, दाउ अमाबो फिसिदों। दा बेफोरखौ माखासेया बजाराव फानगोन आरो माखासेया जिहेतु जोङो जुथुम्मा खुंफुंनायाव जोंनो नांगौ जाखागोन, दा बेवहाय बिथांमोना जोंनो जुथुम्मायाव होनाय जादों। अपेन मार्केटआव जायफोर गलादारफोर फैगोन बिथांमोननिफ्राय माबाफोर फिस लानाय जागोन? अपेन मार्केटाव जिहेतु जोङो बेखौ जायगाखौ फोथाराव खालामनाय जादों, बे फोथारखौ साफा खालामनाय आरो बे मार्केट बा कनफारेन्स जोबखांनायनि उनावबो जिहेतु जों बेखौ साखोन सिखोन खालामनो गोनां जागोन, बेब'स्था लानो गोनां जागोन। जिहेतु बियो फोथार, दुब्लि फोथार, माइ फोथार आरो बेवहाय माइ खेथि खालामनाय जायो। नैबे कनफारेन्स जोबनायनि उनावबो बेवहाय माइ खेथि खालामनाय जागोन। दा बेखौ जोङो साब सिखोन खालामना होनाय बा बबेबा दुब्लिनि आलिखौ जोङो दाननो गोनां जादों, दा दुब्लि आलिफोरखौ जोङो बानायना होफिननाय, बेफोर बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो एसे फिस लानाय जादों। अपेन मार्केटनि थाखायबो जायफ्रा गला होफैगोन बिथांमोना फिस होनानै बेवहाय गला होनो हागोन। कन्टेक्टखौ माबोरै खालामगोन गला होग्राफोरा? गला होग्राफोरनि कन्टेक्टनि थाखाय जोंहा बेयाव मार्केट साब कमिटि दंखायो, बा मार्केट साब कमिटिनि बिबानगिरि बिथांमोना बेखौ एलटमेन्टखौ बानाय होबाय थादों। आरो जुदि मार्केट कमिटिखौ डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनो हायाखैब्ला जोंहा कमिटिफोर दङ, जिहेतु मेन कमिटिबो थाबाय, अन्य कमिटिफोरबो थाबाय। दा जायजों सिनाखि बा जायनि नाम्बार्सफोर दङ बिथांमोनखौ कल खालामब्लानो जोङो थोंजोङैनो मार्केट कमिटिजों जोङो जगाजग खालामना होनो हायो। रायजोफोरखौ माबायदि खावलायगोन? रायजोफोरा जेरैबायदि जोङो 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो लाहार फाहार खालामदों, जों बुंबोबाय थादों जे जथुम्माखौ बोसोरे गुबुन जायगायाव खुङो। जों बुंदों जे कनफारेन्स उइथ डिफारेन्स जानांगौ होननानै। दा बेखौ नोजोर बोनानै, बे खोथाखौ नोजोर बोनानैहाय जोङो
माने एसे डिफारेन्टलि खुंनो गोसो जादों जोङो। दा बेवहाय जोङो किसुमान जिहेथु जोङो मेन पेन्डेल थाबाय, स्टेज थाबाय, एक्जिबिसन थाबाय, मार्केट थाबाय, डेलिगेट हल थाबाय, सेमिनार हल थाबाय। दा बे रोखोमै जोङो बेफोर गासिबो बिथिंखौ नोजोर होनानै जायगाफोरखौ बांद्राय गोजान गोजानाव खालामाखै, एसे खाथि खाथियावनो जोङो लाखिदों। आरो बेवहाय मोनसे खोथाखौ नोजोर होनो गोनां जायो जे खाथि खाथिद्रायबाबो साउन्डआ बेजों हेबलानानै खोनानाय नङा। एक्जिबिसननियाव साउन्ड थागोन, मेन पेन्डेलावथ' थाखाबाय, डेलिगेटआवबो थाखाबाय। इम्परटेन्ट खोथाफोरखौ डेलिगेटआव हारि दानायनि बा राव हारिमु थुनलाइ जौगानायनि बेवहाय खोथा बाथ्रा सावरायनाय जागोन, बियो निजोम जानो नांगौ। बेफोरखौ नोजोर बोनानै खाथि खाथि दोनदोंब्लाबो जोङो माने साउन्डखौ नोजोर बोनानै एसे जायगाफोरखौ नायनो गोनां जादों। थेवब्लाबो जोंनिया मार्केट, मेन पेन्डेल, एक्जिबिसन खाथि खाथि, माने बांद्राय थाबायनो गोनां जानाय नङा आरो। লৰি থাকব बर' न'खर ओरै माइहुं माइ बाख्रि, नमा न', इसिं अखं खफ्रा, এই মালাকে এই থাকিন খেলাম